बर' सिख्लाफोरखौ मोजां मोननो होनना सानो नै बिथाङा दा समाव खिन्थु रावबो केयार खालामा नायगोनांबो सानसे बुंल' दा सानसे समाव लाबाय बे आलदा जाथि नायगोन नोंसोरखौ आं बुंबा नांगौ दे आं सासे स्पर्ट्स पार्सन आङो मबाइल सालायदोंबा आं गावनि गेमनि थाखाय साननांगोन वर्ल्डआवहाय सोर माबायदि गेलेगासिनो वर्ल्डआव गिबियावनो खुलुमबाय बयनिसिमबो बिब'इसा जि बाथ्रा बुंदो बियो जोबोद राइट 100% बाथ्रा मोजां बुंदो दायो नोंथांमोना क्लिपाव नुखाबाय लोगोफोर बिब'इसा जे बुंदों जोंहा बर' सिख्लाफोरखौ प्रप'ज खालामबा रिजेक्ट खालामो एबा जों बर' सेंग्राफोरखौ माने जोंनि बर' सिख्लाफोरा माबा खालामा आरोना केयार खालामा नायसना बेबायदि जायो दा मोनसे बाथ्रा बुंनो सानदों जोंहा जितु बर' सिख्लाफोरखौ बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला एबा जोंहा गोबां क्रिकेटार फुटबलार बक्सिनार दङ नालाय जोंनि बर' समाजा गोबां बिसोरखौ मदद खालामबोनाय सिगांनिफ्रायनो माने उइनार जाहोनाय दा जोंनि बर' सिख्लाफोरा ओरैबायदि खालामगासिनो आङो सानै साथाम मानसिनि नाम लानानै बुंगोन नाथाय बिसोरखौ जावनाय नङा नोंथांमोनानो कमेन्टआव बुंबाय थानायखाय आङो क्लिपखौ होनाय जासिगोन आरोना ससे क्लिप सिम्पलि भिडिअ होनाय जासिगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लांबाय थानांगौ दे आं सासे स्पर्ट्स पार्सन आङो मबाइल सालायदोंबा आं गावनि गेमनि थाखाय साननांगोन वर्ल्डआवहाय सोर माबायदि गेलेगासिनो वर्ल्डआव सोर मा बेसेबां ट्रेनिं खालामगासिनो वर्ल्डआव सोर मानसिया बेस्ट ट्रेनिं खालामनानै टेकनिकेलि मा लागासिनो बेफोरखौ सार्च खालामनानै नायनाया मोजां जोबोद मोजां नांदों बिराद बोसोरनि उनाव किजान बे गेमखौ उदालगुरियाव फाथिनाय जादों आरो जोंनि आं बिनिफ्रायनो गेलेलांनायमोन बक्सिं आरो जों जेथिया गेलेनाय होमबाथ' बिराद उइकमोन आरो कमिटि जा या ससाइटि सब एसे फेसिलिटि बहुत खममोन दा बयबो आगबारिबोदों बयबो सहाय खालामबोनानै गेमखौ फाथिदों बेबायदि जुदि फाथिलांबाय थायो होमबा जोंनि बर'निफ्राय आरो प्लेयार ओंखारबावगोन गैया नङा आंबो नै दिनै बे सानै गथ'खौ लोगो मोनदों आं बोसोरनि उनाव किजान बे गेमखौ उदालगुरियाव फाथिनाय जादों आरो जोंनि आं बिनिफ्रायनो गेलेलांनायमोन बक्सिं आरो जों जेथिया गेलेनाय होमबाथ' बिराद उइकमोन आरो कमिटि जा या ससाइटि सब एसे फेसिलिटि बहुत खममोन दा बयबो आगबारिबोदों बयबो सहाय खालामबोनानै गेमखौ फाथिदों बेबायदि जुदि फाथिलांबाय थायो होमबा जोंनि बर'निफ्राय आरो प्लेयार ओंखारबावगोन गैया नङा आंबो नै दिनै बे सानै गथ'खौ लोगो मोनदों आं मिथियानो इमान सिरि सिरि जालांदों देरहालांदों ओमफ्राय आरो मेडेल मारिनानै बिसोरो साख्रिबो मोनदों बेबायदि जों गेदेरफोरा जुदि बिदि सहाय खालामलांबाय थायोबा जों फैनाय जेनेरेसना बेबायदिनो सहायदों आगबारिलांनो मोनगोन बिराद मोजां खामानि मावदों बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गोरों गोराफोरा बहुत मोजां नांदों आसा खालामो आरो बेबायदिनो दावगालांबाय थाथों ओमफ्राय लाइमोनफोरखौ मा खावलायगोन दिनै जे बांसिन लाइमोनफ्रा जिहेतु गाज्रि बेसादजोंसो मबाइलजोंसो माने बायदिसिना सोबनायाव थाजोब्बाय मुखुब जाबाय खिन्थु बेफोरबायदि खेला गेलेयोब्ला देहाया माबायदि थायो जेनेरेसनानो बेबायदि जालांदों जिथु माने मबाइलनि जुग बयबो मबाइलखौनो सालायो आजिखालि आवगोलो मालायनि न'खराव जों जेथिया उन्दैमोन मालायनि न'खराव होसोसो थांना टिभि नायोमोन खिन्थु आजिखालि दा टिभिथ' रावबो सोंलानो गाव गावबागावनि मबाइल दं गाव गावबागावनि मबाइलाव नायबाय थायो मबाइल दा सलायनाङा बिदि बुङाखै मबाइल सलायनांगौ गावनि नलेज बारियो आरो सब मा जादों मा जाया सबनिबो खबर मोनबाय थायो बे मोजां मबाइल सालायनाया बाट मोजां खामानिनि थाखाय सलायनाया बांसिन मोजां गाज्रि माबा बांद्राय फेसबुक वाट्सएप मायबा इन्स्टाग्राम बांद्राय सलायनाय मालाया मा जादों मा जायाखै बेफोरखौ लाबाय थानाय नायबाय थानाय बेफोर गाज्रि सोलोंलांबाय थानांगौ दे आं सासे स्पर्ट्स पार्सन आङो मबाइल सालायदोंबा आं गावनि गेमनि थाखाय साननांगोन वर्ल्डआवहाय सोर माबायदि गेलेगासिनो वर्ल्डआव सोर मा बेसेबां ट्रेनिं खालामगासिनो वर्ल्डआव सोर मानसिया बेस्ट ट्रेनिं खालामनानै टेकनिकेलि मा लागासिनो बेफोरखौ सार्च खालामनानै नायनाया मोजां जादा फेसबुक बारा मायबा सलायनाय जायगायावहाय बेखौनो बुंनो सानो कि बारा फन सालाय बाट मोजां खामानियाव फन सालाय गाज्रि खामानियाव फन दा सालाय बेखौनो लुगैयो आरो जोंनि बर' समाजा जोंनि बर'फोरखौ गोबां उइनार खालामगासिनो बेबायदिनो बक्सिनार आं सानै मानसिनि नाम बुंनोसै अंकुसिता बेनिफ्राय जमुना
बिसोर सानैखौ जोंनि बर' समाजनि मानसिफोरा गोबां अनसायबोदोंमोन सिगांनिफ्रायनो दा बारा केयार खालामला मानो थाखाय माने बिसोरो जेब्ला बिसोरो गेमाव देरहानो थांदोंमोन आरोना माने गेलेनो थांदोंमोन बेफोरखौ बक्सिनार बेबायदिनो बेयाव जोंनि बर' समाजाव गोबां मदद नागिरदोंमोन आरोना बिसोरो फाइनालि जोंनि बर' समाजनिफ्रायनो बिसोरो मददखौ मोनदोंमोन गोबां अनसायबोदोंमोन जोंनि बर' समाजा बिसोरबो दा उइनारबो जानो हाबाय बिसोर देरहामारबाय बिसोर देरहानाय उनाव जोंनि बर' समाजखौ बावगारलांदो जोंनि बर' समाजखौ मुगैलांदो मानि थाखाय दा बेफोरखौ गोबां मानसिफोरा दुखु मोनना दोङो आरोना माने जमुना बर' अंकुसिता बिसोर माने गुबुन गुबुन जाथिजोंसो जुलि जानो हमबाय आरोना दा बिसोरखौ बर' हारियानो देरहाहोबाय दा बर' हारिजों जुदि जुलि जानायमोनबा मा जागौमोन बेयाव मा फाराग दोङो गुबुन हारिजों जुलि जानाय बर' हारिजों जुलि जानाय गोबां फाराग नामा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर दा कमेन्टआव बुंबा गोबां राहा हरगोन सोरखौ राहा हरगोन बिसोर सानैखौ राहा हरगोन आरोना गासिबो बिसोरनि भिडिअ लाबोबा बुंखायो बिसोरनि मोखांखौ देखायनो नाङा मानि थाखाय जोंहा बर' हारि समाजा गोबां दुखु मोनना दोङो जे बिसोरखौ माने बर' हारिया देरहाहोबाय दा बर' हारिखौ बिसोर सिनाय मोनासै दा गोबां बाथ्रा दोङो बेयाव माने बिसोरनि पार्सनेल लाइफबो खोथा थायो नाथाय पार्सनेल लाइफ खोथा दोङ होननानै बिसोरखौ गावनि फेमिलि गावनि बिमा बिफाया देरहाहोनो हाया बिसोरखौ रायजोफोरा जोंनि बर' समाजासो देरहाहोनाय गुबुन जाथियाथ' बिसोरखौ देरहाहोआखै जोंनि बर' समाजासो देरहाहोदो थिग बेबायदि जायो आरोना आंनि बुंनाया माबा मोनसे गोरोन्थि जायोबा नोंथांमोना आंखौ कमेन्टआव रायहरनो हागोन आङो जेबो साना आरोना नोंसोरनि थाखाय कमेन्टआ फ्रिखा बेयाव आं रायनाय रावबो भिडिअ फैनाय नङा ना बेटा आंखौ रायनाय कमेन्टआव मालाबा नुनाय नङा नोंसोरो अंकुसिता एबा माबाखौ जमुनाखौ रायनाय नोंथांमोना कमेन्टआव नुगोन आरोना दा बेनो लोगोफोर आङो जेबो बुंला बिबयसा जि बुंदो बे राइट्स खोथा बुंदो जोंहा गोबाङानो मिथिखायो जोंनि बर' सेंग्राफोरा सोरखौबा सासे सिख्लाखौ प्रप'ज खालामनो थांबा नोंखौ मोखां नायफिनालासिनो रिजेक्ट खालामगोन मानि थाखाय दा गुबुन हारिखौबा मानि थाखाय बेबायदि जायो आरोना बर' हारिया थाखा फैसा गैया नामा ना बर' हारिनि अननायानो खम बुंग्रो बेनिफ्राय माबा मोनसे सापर्ट नागिरबा माबा मोनसे नोंथांमोना उइनार जानो नागिरबा बर' समाजखौ मानो नागिरो बर' हारिखौ मानो नागिरो गुबुन हारिनाव सापर्ट बे गुबुन हारिजों सापर्ट लानानै उइनार जा अब्लाबो जोंनि बर' समाजाव मालाबाबो माबानाय नङा बेबायदि टेनसनाव थानाय नङा जे नोंथांमोनखौ गुबुन हारिजों जुलि जानायनि मानसिफोरा जावदो होननानै रावबो बुंनाय नङा दा बर' हारिया नोंसोरखौ देरहाहोनानै जुदि बर' हारिखौ मोखाङाव जोमोदै गारना थाङोबा जोंनि बर' हारियाथ' समाजा दुखु मोनखागोन ना बर' हारिखौबो एसे मान लाखिनांगौमोन आरोना माने नोंथाङा जुदि बर' हारिनिफ्रायनो देरहानानै जुदि बर' सोरखौबा सेंग्राजों सासेजों मोजां जानायबा नोंथाङा आरो बर' हारिनिफ्राय मानखौ मोनबावगौमोन माबा मोनसे खैफोद जायोबा जोंनि बर' हारिया नोंसोरखौ नायफिनो दा जुदि नोंथाङा माबा मोनसे खैफोदाव गोलैबा बर' हारिनिफ्राय सापर्ट मालाबा मोननाय नंला थिग बेबायदि जायो आरोना दा बेनोसै आंनि बिबुंथिया आरो नोंथांमोना बिब'एसनि बिबुंथिखौ नुखाबाय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आंनि माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय आरोना जमुना बर' आरो अंकुसितानिसिम दा नोंथांमोना भिडिअखौ नायदोंबा नायदो गाज्रि मोननो हागौ आङो निजाय गोसो सिङाव लानानै बाथ्राखौ बुङाखै माने गोबां कमेन्टफोराव नोंथांमोनखौ गोबाङा राहरो आरोना बेनिखायसो बुंदो गोरोन्थिया नोंसोरनियाबो जाबाय ओमफ्राय बेयाव माबा खालामनांला आरोना नोंथांमोना जे जोंनि बर' समाजखौ माबा मोनसे देखांफिनगोन माबा मोनसे मावनानै जोंनि बर' समाजखौ खुसि लाबोफिनगोन बेखौ साननांला दा बेनोसै लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन थेंक इउ सो माच